रुटिखौ रावबो जाया नों जाया रुटि जायोना जाया लाबोनो नायनाव मा खालार कालार ओरैनोथ' बेखौ जानो बै माबे प्लेट फिसा लाना बानलु बाथोन बानलु गुदुं गुदुंथार नै रुटिया जानो दोनो मोनबेसे मोनथाम मोनथाम मोनसेयाव 10 थाखा थाइबानि मोनगोन ना बेलाय मा ओंख्रि जोगोनार ना मा बिलाय जोगोनार ना मा बियो जादो जाया आंहा दहाय ओंख्रियानो गैयामोन ना ओंखामखौनो जानो हाखायाखै लोमजानानै ओंखामखौनो जानो हायाखै होनबा ओंख्रियानो गोसाखा माथो बानलु बाथोनखौ जाजानाय नङालै मा गुवारथ' 10 थाखानि बबेबा फिसा फिसासो मोनबावो मा अखा फैगौ अखा बेनोथ' मा आं हमनो हायासैलै जोगोनार थांबानो थाङो आलु टमेट' जायाखै रुटिया नैबेखौ नैबे ओंख्रियानो गोसाखा माथो अखा खोरोमलायबाय बे अबेनि दुरुं थाफैखो दुनु आं हागोन ना दा आं हायाहाय हारसिं लिरदो राजा उदै सानाय मोनदों माबे सोर अखा खोरोमलायबाय नों जाया एसेबो जाफैद' गुसु जालायबाय गाहायाव दोननायखाय गुदुं गुदुंमोन गोलोद्रा हनै गामलासैखा जाफैद' बाथोन आं बाथोनखौ जानो हालालै गोसाथार ओंख्रियानो नैबे आं बोखानायसो साहा लोंसै फैद' साहा मा अखा खोरोमलायबाय नै अखा खोरोमनाय खोनायाखै गरमसा रुटियाबो गरममोन गुसु जाखो ना माखो ओंख्रि गं मानसिया गोग्लैगोन ओंख्रिया गुस्थियाव नांबाय
Wow. Nah, खोमसि जाजोब्बाय नै खोमसि आरो मारै जाबावनो बेखौ हायाव दा जिराय गुसुथार बेलाय जिरायनि बाव आं कारपेटावसो जिरायदों ओंख्रिया गोसा खिन्थु अखा हासिगोन गोगोमनो अगर पसंद आए तो प्लीज लाइक शेयर कमेंट एंड सब्सक्राइब